बाथ्रा खोथा बुंनायफोरावबो नियम मानियो नों सोरखौबा खेब्रायनो हागोन नोङो दुखु मोनगोन दुखु मोननानै खेब्रायनानै बुरिया डेन्जार बुस्थुलै नांबा हामा मोनजाबा साला आं बुंनानै ओरैनो मानसिखौ आङो थारमाने दुखु मोनहोबाय होनबा नोंहाबो गोसोआ गाज्रि जानोसै ना टेनसन जानोसै ना टेनसन जाबा नोंनि आयुआ गुसुं जालाङो ओंखायनो नाय नियम मानिग्राफोरनिया मालाय आयुआ 100 बोसोरनि बारलाङोनो नियम मानिफोरनिया आयुआ गुसुं जालाङो मोननो जानांगोलै गाबोननिखौबो दांना होनसै न' 5 केजि गाहाम दांना होनसै अब्ला मारै सोलिनो हानो मानसि जीवन मोनो गैया कौटि कौटि लाख लाख जिब जन्तु जानायनि उनावसो मानसिनि जीवनखौ मोनदों ओंखायनो मानसिनि जीवन मोननो थाखाय जों आफानियाव आरज गाबो हे आफा इसोर नोङो जोंखौ मा मानसि जाहो होननानै बुङो नाथाय एम्फौ एनला बेसां जाबाय थाबावनो होननानै बुङो नाथाय इसोरा इखौ पापा जोबागौमानि मानसि जानो होआ बिराद खस्थ'नि उनाव जेब्ला पाप जोबनायनि उनाव मानसिनि जीवन मोनबाय मानसि जीवन मोनखांनायनि उनाव जोंहा बिन्दासै मा दोङोलै भगबान सगबान लोंनांगोलै जानांगोलै न ओरै रखम मा सिबिनांगोलै मा भगबानलै आं मावाबा भगबाना आंनो होफैगोन ना नंगौ भगबाना नोङो मावाबा होफैया खिन्थु जाय भगबाननि सान्थौफोरखौ लानानै नों खामानि मावगोन नोंनि मावनाय दांनायफोरा सिरिबां जागोन जाय भगबाननि सान्थौफोरखौ नोङो लानानै खामानिखौ मावगोन अब्ला नोङो बयजोंबो नोङो मोजां मोनजागोन दिनै नाय बेयाव रावबो इसोरनि नामाव साफ्रोमबो मानसियानो सम होनो हाया इसोरा बुंदों नों जेब्ला आंनि थाखाय सानसे सम होगोन नोंनो आं सानबा सम होगोन होनना बुंदों दिनै अनिल फंबाया याव बाइकआव फाननो थांनाय बाइकआव बहुत थाखा मोनगौमोन दिनै बेसेरा मानो जबाय हादों मानो टेन हाउसखौ खम दामावनो होनो हादों या इसोरनि प्रति फोथायनाय दोङो थिग बेबायदिनो गोबां सुबुङानो नोंथांमोननि गेजेराव फोथायनाय दोङो इसोरा होनदों नै फिसा आंनि बाथ्राखौ रायलायनो थाखाय नों तुम्बु सोंनानै होबाय देग्लाय बोसोराव नोंहा 10ताल'मोन पेन्देला एबार आं 20ता खालामना होगोन होनना बुंदों दा अनिलनो आरो इयो बुंदों जों जुदि बुंबाय अनिल नों फैसा दखानखौ बन्द खालामै जों जुदि नोङो फैसा धोरोमनि बाथ्रा खोनासंबाय थाबा नोंनि दखाना दुब्ला गोलैगोन अब्ला अनिला बुंगोन है आदा धोरोमाव फैबा आंनो बांसिन लाबसो जायो हरफोराव सोरनियाबा टायरा जिनानै बाथिना हरो 50 थाखा बिबाय 100सो होलांगारोलै होनना बुङो होमबा नाया मानो ते ओरै रखम इसोरनि फिथाइखौ मोनो जों जेब्ला उदालगुरियाव खुलुमनो थांदोंमोन सासे बोराय मानसिखौ बुंदोंमोन जेब्ला नोङो इसोरखौ खदाय खुलुमबाय थागोन इसोरा नोंखौ सिनाय हानाय जायो सिनाय हानाय जानानै सोरगोआव मोनसे जायगा दोनो ए थैखांनायनि उनाव आंनि खाथियाव थाफायनो मोनगोन होननानै माने जागा दोनो जेब्ला आरो थैनोसै समाव जोंनिया मानो जों माइयाजों थैलाङो मा रखम माइयाजों थैलाङो ओइ बाबा आं थैनोसै ओइ बिमा आं थैनोसै सब फटायबाय थानोसै अब्लानो जमपुरि दुधफोरा सोंगोन ओइ इसा दं माबा हिनजावखौसो नागिरबाय थादों फिसालाखौसो नागिरबाय थादों फैसाया एटिएमाव इमान थानायखौ उमुगनो हो होननानै बुंबाय थादों मा खालामनाया आंनोलै इसोर बै जमदुदनियाव सोंबा बेखौ लाना फै आंनियाव बेखौ खिखा होनांगोन लाना फै होननानै जमपुरि दुधफोरा लानानै थाङो आरो सोरगोनिफ्राबो बेखौ सोङो ओरै थोरै बुंदोलै आंखौ लांनो हामगोन ना लांनो हामगोन होनना बुंलायो बुङोनो है इदहा आंखौ नागिरथारा खानसेबो इखौ आं सिनाया थांदो इयो नरकआव होननानै हेगार हरो ओंखायनो जों आफादो सिनाय जानो गोनां अयभाग खालामनांगोन अयभागा खिन्थु ओरैनो जाया नों बुंबाय थाबासो नोंनियाव इसोरा फैगोन सोरबा आखाइखौनो खेंख्रा खालामनो लाजियो आखाइ खेंख्रा खालामनो नोंनि आखाइया बायगोन नामा जोङो खुलुमो हे आदा इसोर आफा इसोर आदै इसोर होननानै खुलुमनायाव खेंख्रा खालामनो नोंनि आखाइया बायगोन नामा आं आखाइखौ खेंख्रा खालामनायावनो नोंनि गोसो गोरबोआ जुदि गलिलाङोबा आं आखाइखौ खेंख्रा खालामनायावनो नों जुदि मोजां मोनोब्ला अब्ला जोङो बेखौ खालामनायाव मा लस जोंनि बाथौ धोरोमारि गेजेराव ओरै रखमबो मानसि दङ गावनि दरमाखौनो 10,000 गाहाम माहायाव होनाय दङ सिना खना नोंथांमोना मन्दिरखौ नुदों हिरिम्बा बाथौ मन्दिरखौ जों सोंबाय सासे पिएचसिआव खामानि मावो बियो सोंबाय आङो आंनि दरमानिफ्राय 7 बोसोर पार मान्थ 5,000 आं होदो होनना बुंदों दरमाने मन्दिराव ओंखारनायावलागै आंनि दरमानिफ्राय आं होदो इसोरनि नामाव आं लन लादो रखम भाबियो होनना बुंदों नाय इसोरनो जेब्ला नों थाइसे होगोन इसोरनो नोंनो थाइबा होगोन इसोरनो जेब्ला नों थाइसेबो होआ जोङो माने थाइसे होआब्ला इसोराबो नोंनोबो जेबो होआ दिनै नोंथांमोननियाव जों सरकारखौ नेबाय थाबा मा जानो जोंहा उदालगुरि साइडफोरखि थां जोंनि आनसलिकआवनो बाथौ मन्दिर गैया बरमा आनसलिकआवनो जोंहा दुखुनि बाथ्रा जोंनि आनसलिकआवनो जोंहा बाथौ मन्दिर गैया
दिनै ओजा थां नोंथांमोना नुदों गामि गामि गिदिर गिदिर बाथौ मन्दिर मा रखम नुदों होनबा सरकारनिफ्राय नङा रायजोनिफ्राय खांनाय सोरबा बुङो बोसोराव नोङो मनसे हरनांगोन मन्दिर हरनांगोन जागोन इसोरनि नामाव आं सासे थेलालाय बुंदोंमोन नों मानो এই दरंआव थानानै गाबबाय हादों सोंनायाव इस मा बुंगोन आं इसोरनि नामाव इ माहाजो थेला दाननानै मात्र 500ल' होनो हादों बारा होबावनानैबा मन्दिरखौ थबनो लुनो हागौमोन होमबा जोंनिया मा होनगोन मिथिदोंना 500 थाखाखौ इनि ओनसोलाव अमा बेदर 2 केजि बायबानो लाब जागोन आंनिया जोंनि साननाया होमबा इसोरनो होनाया ओरैनो थाङा रायजोफोर दिनै नोंथांमोना फैनो मोनसिगोन जाय धोरोम सिबियारि नोंथांमोना गोसो होनानै खोनासंदों फैनो मोनसिगोन जाय फैनो नोंथांनो थैबा केपिटेल जानानै थांफागोन जाय फैनो नोंथांनो थैनायनि उनाव सम्पति जानानै थांफागोन आरो जाय जाया गोसो होआखै नायवना गारबोदोंमोन मावजियासो जाखोना माखो ओरै सानबाय थाबा बोरमा मानोबा खैथाखौ जाजोब्बाय ना मायोबा इ नाम्बार खम मोनगोन रायजोफोर नाम्बारखौ बारा बुरजा मोननाय नङा इयो कारन इसोरनि बाथ्राखौ इथिं खोनानानै इथिं हेगारोब्ला इसोराबो आंनि भक्ति बारा नङा होननानै इयो मा सोरबा गोसो होनो हायैयाबो जोंनि रायजोनि दस मानो होनबा जों बेफोरबायसा गोथार हाबाफारिखौ बारा खुंना होनो हायाखै जों रायजोनि दस जोंनि गेजेराव जुदि गोरों गोराफोरनि गेजेराव जोङो जुदि मोजां मानसि सासे धोरोम बिजाब फरायग्रा दिहुनना होनो हानायमोनबा सोरबा जुदि मोजां दौरि दिहुननानै होनो हानायमोनब्ला जों निश्चय जोंनि गेजेराव दुखु दाहा जाब्ला जों बेलेग धर्मआव थांनाय नङामोन दुखुनि समाव जों नायफिनाब्ला मालाय बेलेग धर्मआ नायफिननो फैयो नालाय बै धर्मखौ लानो थाङो कारन बैखिनि समाव मानसिया मा खालामगोन मा मागोन जायो ओंखायनो जोङो मा बयबो अनलायनायनि गेजेरजों जों जोंनि गेजेराव बयबो खौसेथिनि गेजेरजों जों जोंनि बाथौ धोरोमखौ लानानै जों सोलिलांना किमान अनो किमान मोजां सानसेखालि जों गारि गंसे लानानै जोङो माने बाथौ मन्दिर भ्रमण खालामलांबाय जों बेलेगाव काशी गया बृन्दाबनफोराव धर्मनि मन्दिर नायनो थाङो जोंनि बर'फोरा बाथौनि मन्दिर नायनो थांनो हाया नामा जों थांबाय थांनानै हिस्टरिखौ लाबाय बोरिमा खानसलिखा लानायनि उनाव दा जोंनिया मन्दिरनि मोखां खर'खिनिया ओंखारबाय दा मनसखिनिखौ जोंनो नांसिगोन मानसिफ्रा होनो हरबा हमबाय सोरबा 20,000 सोरबा 10,000 बेबायसा होनानै दा इसोरनि अननायाव बेखिनिया ओंखारबाय ओंखायनो जों नायथिंनांगौ बर'नि मन्दिरफोरखौ नायनायनि उनाव जों जारिमिनखौ मोनगोन मारै नोंथांमोना मन्दिरखौ लुनाय थिग बेबायसानो जों बयबो जोंनि गेजेराव नोंथांमोननि गेजेराव खौसेथिया मानि फैदो धोरोम जुदि गैयामोनबा नोंथांमोननि गेजेराव खौसेथिया फैनाय नङामोन धोरोम जुदि गैयाबा अनलायनाय गैयामोन नोंथांमोना जुदि आरज जुदि खालामबाय थायोब्ला नोंथांमोननि गेजेराव अनलायनाय फैगोन मोनसे गामियाव आरज दङ बे आरजआव ओरै रखम माने बिब' बिनानावानो नङा खिन्थु बिराद बिब' बिनानाव रखम अनलायसिनो इसोर मालाय आरज खालामबाय थायो नालाय सानसेखालि इसा डक्टरनियाव लांदोंमोन बे खासिया फन मारिबाय आगै नोंसालाय दिनै फैनो हागोन ना हाया डक्टरनियाव लांनायालाय हागोन आब' बाहाय मोना जालांगोन दे होमबालाय नोंसानि सेथ्लाखौबो सिबदो आं नोंसानि बोरमाखौबो खाना दोनबाय नोंसोर गोजांग्रो मा जानो आं नोंसोरनो खाम गुदुं अनला खारै रोंनायाव मा संना दोनजागोन जाफायनाय इमान अनलायनाय धोरोमासो खालामदों बिब' बिनानाव नंथारा आरो सानसेखालि इसा लोमजाना डक्टरनाव थांलायबाय दे बुंबाय दे नोंसा रावबो गैया माथो जाखो जोंहाथ' मानसि दङ ना जोंहा फिसाज्लाखौ आं नेनो हेगारहरगोन दे नै खामबाय संनानै आं नोंनो हरदों इमान अनलायनाय मानसिनि जोङो ओरै रखम मानसि जिबन मोननो गैया मानसि जिबन मोननायनि उनाव जों अहंकार सोरबा अहंकार जायो सोरबा गावनि महरखौ लानानै अहंकार सोरबा गावनि मोजां देहाखौ लानानै अहंकार सोरबाया मा गावनि सम्पतिखौ लानानै अहंकार माखौ लानानै अहंकार खालामदों नोङो गाबोन नों थैना थांनायनि उनाव आं थैना थांनायनि उनाव आंनि हिनजावा खानसेल' गाबफ्लागोन रायजोफोर थैदोंबाबो गोथैखौनो नायबाय थागोन ना खानसेल'सो गाबगोन इयो बिनि अखानायै रायजोफोर लांदो था गेसे मोनामबाय नालाय गोथैसालियाव लांनो हेगारहरगोन होमबा मा मैल्य दङ ओंखायनो जों थांना थानायाव रावबो अहंकार जानाङा जोंनिया सोरबा आं इदो स्टेटास मिलायनाय नङा MA पास इदो जफानालाय मा आरज गाबथारनोसै आं इदो मास्टार मानसियालाय आं इदो आरज गाबफाबालाय मा जानोसै जोंना खायसे ओरै साननायबो दङ सानबोला बेयो नों मोननो गोनां गुननिफ्राय बन्सिल' जागोन बै लेखा रोङि मानसिनिबाबो रोंनो गोनां बाथ्रा दङ आं गोरोंनिफ्रायबो बै लेखा गोरों मानसिया लेखा रोङि मानसिया रोंनो गोनां बाथ्रा दङ जों जोंनि गेजेराव जेब्ला अनलायनानै सानलायगोन अब्ला किमान समाधान जागोन धोरोमखौ मानो नांगौ धोरोमखौ इनि थाखाय नांगौ नों मालायनि गथ'खौ गावनि गथ' रखम सान नों मालायनि माने
मालायनि फिसाफोरखौबो गावनि फिसा रखम साननानै नोङो संसार जालांनो थाखाय नाजा नुगोन नोंनि जिउआ आलो गोजोन जागोन सोरबा सोरबा बोरायफोरा बुरैफोरा आफामोना आइमोना अनजासोयो सोरबा अनजाथारा मानो अनजाया मिथिदों ना उदै समायाव जुदि इसोरा माबा थाबायनो थांनोबा मायबा जासिगोन ना खाब्रां बुङो ओइ नों मानो फैदोंलै कुकुर थां नों फैना जाना होननानै बोराब हरबा मालाय देरबा इया मोनाव थानोसै ए बुरैया इसोरनाव थांबाथाय एक जाजानो गिना आंखौ होसोसोयोमोन ओइ साहा बिलाइ गैया होनना बुं सिनि गैया होनना बुं साहा दङबाबो फुदुंना होनना बुङो गारनानै इ अनजाला आरो सोरबा जुदि अनसैबाबा दावराव खालामनो हामा दे मोजां थाङाबाबा दे नों मोजां मानसि होननानै जों गुरै रावजों बाथौनि गोथार बोसोनजों जुदि बुङोबा ओइ हिनजावखौ बुंगोन आं सेंग्रा देरनानै बुंगोन ओइ इयो आंखौ अनसोगारोमोनलै आनैया दा बुरैबाय दाउ मासे दङ बेखौ बुथारना जाहोहर इया अनजाबाय खासे अनजायासै नालाय ओरै रखम अननाया नोंनि सायाव दङ अनजायाबा नोंनि सायावनो दङ बेफोर धोरोमनि गेजेरजों जों मोनगोन मोनदों नाय दै जोंनिया मा आब्राखौसो दौरियाव होगारगारो मानो आब्राखौ दौरियाव होगारगारो मिथिदोंना आब्राफोराथ' माने आं जायालै होननो रोङा नायो खारन गोरोंफोराथ' होगारगारबा मा जागोन मिथिया जखायबो मोनदोंबा बेदरबो मोनदोंबा हाबा दानखांनायनि उनाव एख'बो मोनजाथारा मोसौ गलियावसो लास्टआव थानो गोनां जायो ओंखायनो जों बुद्धि गोरोंफोरा जों जायादोंलै मानो जाया मोनजाथारा हाबा थांबा लास्टआवसो मोनजायो मब्लाबा मोनजायानो ओंखायनो जोङो नाय जोंनि गेजेराव मोजां दौरि सृष्टि खालामनांगोन दौरियाबो मोजां जानांगोन दे रायजोफोर आं दौरिफोरखौबो खावलायदों आंनि अराय बुजिनां दौरि बिथांमोनखौ आं खावलायदों जाय जोंनो इसोरनिफ्राय बिनानै होफैगोन गोलाव जाबाय नङा रायजोफोर गोलाव जाबाय नङा रायजोफोर फुना गारनांगोन बोरमा लायनो दोङोबा आच्छा नाय दौरिया जोंनो जोंनि दुखु आफोदाव जोंनो इसोरनो बुंनानै जोंनो लाबोना होफैग्रा मानसि नंगौना नङा इसोरखौ माबा मोनसे बुजायनानै आंनि अभाबखौ लाबोना होफैग्रा दौरिया बे दौरियानो जुदि मोजां नङाबा जुदि हाबा दानखांनायाव लालखौ मोनलोङो होनना बुंबा तुमतां थांबा बेखौ सोर इसोर होनना सानोलाय खुलुमनाय समाव आंखौ खुलुमनाय समाव दौरिखौ खुलुमनाय समाव किमान मोजाङै खुलुमो श्रद्धा भक्ति इसोरखौ जगाजग खालामना होग्रा मानसि इयो इसोरखौ जोंनो लाबोना होफैग्रा मानसि इयो दौरिया इमान मोजां मानसि होननानै जोंखौ खुलुमो बै दौरियानो जुदि जेब्ला मोजां जाया जानायनि आसार लोंनायनि आसार बैफोरखौ मानिनांगोन अब्ला दौरिया बिराद मान मोनगोन जायखौ जोङो इमान गोदोर मानसिफोरानो जों खुलुमो जायखौ जोङो दौरिखौ जोङो सोलोंथाइ गैयाबाबो जों खुलुमो जोङो मानो खुलुमो बे जोंनि इसोरनि थाखाय इसोरजों रायज्लायनानै जोंनो नांगौ बुस्थुखौ लाबोनानै होफैग्रा खायसे ओरै रखम दौरि दङ इसोरनो मायबा बुंनाय लोगो लोगोनो नोंहा मायबा जादोंबा लोमजादोंबा इ मोजां दौरिया नोंनो रायसना होनाय लोगो लोगो मोजां जागोन मानो मोजां जागोन मिथिदों ना इ दौरिया हदाय इसोरनि खामानि मावो इसोरा मालाय बेखौ सिनाय हानाय जाबाय सोरलै आमखा दौरि मा बुंदों आमखाला लोमजादों औ नंगौ नामा इ बुंदों आं बिश्वास दङ इसोरखौ बाय फाहामनांसैना फाहामगारना होयो आरो नों जुदि बिश्वास गैयाबा आंखौ सिनाय हायालै नों माब्लाबाबो आरज गाबथाराखै नोंखौ सिनाय हाया माने अब्लाना बै दौरिखौ बुंगोन इ दौरिखौ आं बारा सिनाय हाया दिनैसो आरज गाबदों आं हाथ'नाय नङा होननानै बैफोरबायसा दौरिफोरनिफोरा जाफुङानो जोंनिया मा जोंनि साननायफोरा मोनथाम रोखोमनि दङ सिजौआरि सान्थौ गोसोआरि सान्थौ सोलेरारि सान्थौ खायसेया सोलेरनि जौगानायखौल' हदाय सोलेरनि लुबैनायखौल' साननानै जिबनखौ खेदायो खायसेया गोसोनि गांनाय उखैनाय लुबैनायावल' हदाय बेस्थ' सिजौआरि सान्थौनिया मा मिथिदों ना मालाय सिजौआरि सान्थौनि मानसिया हदाय इसोरखौ भक्ति खालामगोन जानायावबो नै आफा इसोर आं जानोसै नै आफा इसोर आंनो लोंनोसै नै आफा इसोर आंनि फिसाया ओरै परिखा हैनो थांनायदों नों आफा इसोरा नायफिनहर लामा दथायाव दुखु आफाद जायालासेनो मोजां लानानै फै ओरै रखम आरो जोङो थिग बेबायदिनो सिजौआरि सान्थौनि गोसोआ आरो जों माब्लाबाबो जोंनि फिसाफोरखौ जों माब्लाबाबो बुङो नामा आंनि फिसालाया सासे मोजां धोरोम सिबियारि जाथों होनना सोरबा बिफेरदों इसोरनियाव रावबो गैया मात्र बियो आंनि फिसाया डक्टर जाथों
นี่ค่ะजोङो गावनि फिसाफोरखौ जोङो माब्लाबाबो हेयाफायसो आंनि फिसाखौ सासे मोजां धोरोम सिबिसा खालाम होननानै जों बुङा जों डक्टर बानायनो नागिरो इन्जिनियार बानायनो नागिरो 90% 95% जों पार्सेन्ट मोननो लुबैयो नाथाय नोंनि गथ'नो सोलोंथाइ होनाया गियानजों जेब्ला लोब्बा गैया नोंनि सोलोंथाइ जायालासिनो अबिखाबोसो जायो অসমীয়াও बुंदों खगेन मेडिसिना जोंखौ बुंदोंमोन डक्टर इन्जिनियार बाथौ सहज स्टुडेन्ट मानो तान होनदों डक्टर इन्जिनियारखौलाय नों फरायबानो जागोन नाथाय मानसि जायाबो जानो हानाय थैनोसै समाव माबाखौ जुदि बृद्ध आश्रमाव दोनोबा बियो डक्टर इन्जिनियार जानायनि एख' फिथाइ थायासै ओंखायनो কেইটিমান কলাকৰ চিনি নোপোৱা মানুহজনক শিক্ষিত হ'ব পাৰে যদি মানুহৰ থাকিবলগীয়া জ্ঞানখিনি থাকে मानसिनाव थानो गोनां गुनफोरा जेब्ला सासे शिक्षा गैयै मानसिनाव जुदि थाजोबगोन अब्ला बेखौसो सोलोंथाइ गोनां मानसि होननानै बुंगोन होननानै बुंदों ओंखायनो जोङो गावनि गथ'खौ सोलोंथाइजों लोगोसे धोरोमारि सान्थौखौ सोनानै होनो हायोबा जों गोजोननाय मोनगोन नोंनि न'खरा सनानि न'खर जागोन नोंनि न'खराव अनलायनाय फैगोन ओंखायनो जों बयबो गाव गावनि फिसाखौ जोङो गोसो होनानै धोरोमारि बिथिङाव आसार आखु सोलोंनायाव जोङो दानिफ्रायनो नाजालांनांगोन जोंबो गेजेर ससेनिफ्रायनो जों फैनाय नालाय जोंबो जोंनि गथ' गथायफोरखौ जों मोजां खालामजोबनो हायाखै नाथाय उननि जेनेरेसनफोरा उननि जायफोरा गथ' उन्दै गथ' गथाय दङ बिथांमोना मोजां जाथों होननानै जोंनि समाजनि मानसिफोरा नोंथांमोननि दिनै समाजनि मानसिफोरा बैफोरबायसा मोजां हाबाफारिखौ मोजां बाथ्रा रायलायनायनि मोनसे हाबाफारि बानायनानै होदों किमान भाग्य किमान खाफाल गोनां जाय खोनानो मोनदों बिराद भाग्य गोनां खाफाल गोनांफोरासो मोजां बाथ्रा खोनासंनो मोनो बेनिफ्राय गाहामदुरि सोरजिनाय थांबाय इसोरनि मुङाव दान होनायाबो थांबाय मन्दिर लुनायनि बागै नोंथांमोना समायना मन्दिरखौ बयबो बाहाय होनानै बोसोरे बाहाय बानायलांबाय था नुगोन आराम्भआनो जेब्ला गैया जोबैगोन अब्ला ओंखायनो इसोरनि मुङाव होनाया ओरैनो थाङा होनना आं दहायनो बुंदों नाजालां जोंनि गेजेराव सिबिनायनि थावनिफोरानो जेब्ला मोजां नङा जोंनि फिसाला फिसाजोफोरा बैफोर मन्दिराव गोजाननि धोरोम जोंनि धोरोमखौ नायनो लुबैनाय गथ'फोरखौ फोरबोखौ नायनो लुबैनाय गथ'फोरखौ लोगोफोरखौ मा होनना लिंना लाबोगोन ओंखायनो जों मोजां खालामनो हानांगोन एट्रेक्सन खालामनो हानांगोन अब्ला जोङो जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव बैफोर हाबाफारि जोंहा साबायखर बावनाय हाबाफारि गैया जों इसोरनाव मायबा मोननायखौल'सो आखा खालामो मोनखांनायाव साबायखर बावनाय हाबाफारि खालामा बैफोरखौबो जों खालामलांनांगोन लाइमोनफोरखौ धोरोमारि बिथिङाव दावगाहोनाय बे हाबाफारिफोराबो जोंहा गोसो होनांगोन इसोरनि मुङाव सम होनायाबो थांबाय गावनि असे धोरोमखौ गारना गुबुन धोरोम लानानै इसोर सिबिनो थांनाया दावखाया दावराय जानाय बादिसो होनना बुंदों गावनि असे धोरोमखौनो गारना नों जुदि बेलेग धोरोम लानो थाङोबा नों दावखाया दावराय जानाय बादिसो धोरोम सोलायबा मान गोमायो नों जुदि नोंनि बर'नि बाथौ धोरोमखौ गारनानै गुबुन धोरोम लानो थाङोबा नोंहा माना गोमागोन गुबुन धोरोमाव नोङो नुनायावसो मान होफायो नाथाय थार मान होआ बाहायनो थाखायल'सो नोंखौ मान होयो नोंखौ मा गुबुन आरो थांबा ओरैनो मान होलायो नोंखौ बाहायनो थाखायसो नोंनिख्रुइ आरो खाबा लाबावनो हागोन नामा नोंखौ मान होलागोन ओंखायनो गावनि असे धोरोमनि समान मोजां गैया जोंनि दिनैहाय जोंहा बाथौफुरि गामियावबो नोंथांमोननि गामिनिफ्राय थाहैनाय सारमोन दङ बिथांमोना दिनै गावनि गामिखौ गोसोखांनानै इमान फैदों बिथांमोनखौ साबायखर होनांगोन मानो होनबा बिथांमोनाबो मिथिगौ गामिनि अननाया खसा मरम टाउन मरम आर्टिफिसियेल मरम गामिनि अननाया गोथार अननाय गावनि अननाया माबा मोनसे मोनदोंबासो अनगोन नोंखौ अबेबा नोंखौ थैनो थाबाबो नायखाया थार गोसोजों इसोरखौ सिबिनो रोंनांगोन अब्लानो गावनि असे धोरोमनि गेजेरजों गावनि जिउखौ सोरां मोननो हागोन नोंनि जिउआ सोरां गैयाबा नोङो असे धोरोमाव थानानैनो बाथौ धोरोमाव थानानैनो नों जेब्ला गोसो गोथारै आर'ज गाबगोन अब्ला नोङो इसोरानो नोंनि न'खराव फैनानै मायबा बुंफैनाय नों मोनगोन प्रमाण नायनो हागोन नों जुदि 10
सानफ्रोमबो 10-15 मिनिट बाथौ सालियाव जनानै नों मेडिटेसन खालामोबा आरज गाबोबा इसोरानो नोंनि मोखां फैनानै माबा बुंफैनाय रखम मोनगोन नों जुदि बुंबा हे आफा इसोर आंनि फिसाला बिराद बिसाना गाबबाय हादों आं मा खालामनो हामगोन आफा इसोरनाव नों जेब्ला सोंहैगोन थावनियाव आलारि बाथि फोजोंनानै 15 मिनिटनि उनाव नोंनो बुंगोन नै फिसा नोंनि गथ'आ मायबा जानोबो हानाय नोङो दा हर गेजेराव मा डक्टरनियाव लांनो नों इनिफ्राय दै गुदु दै थारनानै नामा दुगैथा गाबोन नों सोरांबा डक्टरनाव लांनो हागोन बै बिबेकखौ नोंनो सोनानै होगोन बेनो जाबाय नोंनो इसोरा बुंफैनाय इसोरखौ रावबो नुवाखै सोरां माने गियान सोरां माबा गियान मोननो थाखाय जों जेब्लायबो इसोरखौ मोजां मोननाय एबा गोथार गोसोजों सिबिनाय जानांगोन गोसोफोरा गोथार जानांगोन सिबिनाया गोथार जानांगोन अब्ला नों इसोरखौ मोनगोन दहाय बुंनाय बायसा जाय जाय गोसो होआखै गोसो होग्रालाय महा इसोरखौ मोननो गोसो होनायफोरा मोनगोन नों जुदि इयाव थानानै गोसोआ मानसियाल' इयाव दङ गोसोआ बायजोआव दङबा नों इसोरखौ मा मोननो मोननाय नङा इसोरा बुंदों नोंनि असे धोरोमजों एबा नों बुजि मोननाय बिमानि रावजों आंखौ आरज गाबोब्ला आं गोजोनो मानोना आंथ' गुबुन रावखौबो बुजि मोनो नाथाय गावनि रावजों आरज गाबोब्ला आंनि गोसो गोरबोआ गोजोनो इसोरा मा बुंदों बिसोरना नों इंलिसाव आंखौ गद बुंबाबो बुजि मोनो संस्कृतआव नों आंखौ आरज गाबाबो आं बुजि मोनो नाथाय आं गोजोनो मा मिथिदों ना नों नोंनि असे धोरोमजों जेब्ला नोंनि बिमानि रावजों नों आंखौ आरज गाबो आं बिराद गोजोनोलै होनना इसोरा बुंदों होमबा माखौ बुंदों गावनि असे धोरोम बाथौ धोरोमखौनो सिबिलांनो थिनदों जिउआ सोरां मोननो थाखाय गावनि असे धोरोम फालिनायाव न'खरनि गासै सुबुंखौनो गोसो जहोनो नांगोन जों नाय जिउआव नों मोननो थाखाय इसोरनि फिथाइखौ मोननो थाखाय नोङो न'खरनि साफ्रोमखौबो आं दहाय बुंनाय रखम बिमाया हाबो फिसालाया हाबो बिमाया हाबा ओरै बिफाया हाबा ओरै जुदि जायोब्ला नों साफ्रोमबो मानसियानो मोनजोबनाय नङा जाय हाबगोन इसोर मोनगोन ओंखायनो जोंनिया माब्लाबा इसोर सिबि मस्त धोनिबो जालांसोयो धोनि जालांनायनि उनाव दा हमना लाबाय आंनो बिराद मोदोम जासोबाय साइस्थ'बान जासोबाय हमना लाबाय आंनि बिसियाबो बिराद मोदोम गोनां जाबाय सिं सानाय जाबाय माने बाथौखौनो लिरनो रोंला हालाय लांला सिं सानायदों ए जुदि रुवाथिफोरखौ साखरफोरखौ जुदि साथि खाला लगायना होबा इ आंनि कारणे बिना होगोन नामा खुनुदिन बिना होआ इ बुंगोन नै आफा इसोर मालिक रखम बै माहाजोन रखम आंखौ धोनि खालामना हो होननानै बिनासो लागोन मालायया आरो लास्टआव बुंगोन हे आफा इसोर बोराइ बाथौ मालिकनिदो आंखौ खेब रायबाय थायो इसाखौबो आं बायसा गैयै खालामना हो होननासो बुंगारो ओंखायनो मालायखौ खुनुदिन इसोर सिबिनायाव बाहायनाङा सासे राजाया माने गावनो थारमाने सासे मोनसे मन्दिरखौ गावनो लिरबाय थायो राजायाथ' बहुत मन्त्रि बायदिसिना मानसि थायो लिरग्रा बायदिसिना माथ्र खुलुमनो नांगौ राजाया खिन्थु सासे मानसिया थांनानै धर्मस्थि मानसिया थांना सोंबाय राजा नोंहाथ' लिरग्रा बहुत दङ नों मानो लिरो होनना है नङा आं सिगांनि समाव बिराद पापिमोन सानसेखालि मा जानायसै आङो मोनसे माबाखौ थावनिखौ इसोरनि थावनिखौ खानसेल' लिरदोंमोन आङो खानसेल' साफा खालामदोंमोन न'निफ्राय थैनो होनना थांदोंमोन आङो बेनिफ्राय थांबा मा जानायसै आंखौ साफा खालामबाय थानायावनो जिबौआ आंखौ सौनानै अरथार गारबाय दा बै आं जे खानसेखिनिखौ आङो इसोरनि थावनिखौ लिरबाय बै लिरनायनि थाखाय आं दिनै राजा जानानै जोनोम मोनबाय ओंखायनो आङो हदाय थावनिखौ आं लिरो मालायखौ बाहायनानै आं लिरा होनना नाय किमान राजायाबो मालाय गावनि थावनिखौ लिरनानै लायोनो एनबा जिउआ सोरां मोननो थाखाय गावनि असे धोरोम फालिनायाव न'खरनि गासै बयबो थानांगोन दहायनो बुंदों रत्नाकरनि पापनि बाहागोखौ जाबायसा न'खरनि रावबो लायाखैमोन फोननि बाहागोखौ बेबायसा रावबो लाया सिबिनाय गोसोआ बयनिबो गोसोआव जायगा लानांगोन मानोना जाय सिबियो बिसो मोनो इसोरखौ सिबिग्रायासो मोनगोन सिबिया मोना जाबादि गुबै लाइमोनफोरखौ धोरोमनि बिथिङाव लाबोना एबा सांग्रांथि जाहोनो हायाब्ला जों मोननांगौ फिथाइनिफ्राय हदाय बंचित जागोन आं जुदि फिसालाखौ जन्म होदों फिसाजोखौ जन्म होदों आं जुदि आंनि फिसाजोखौ धोरोमारि सान्थौखौ बाहायबो सोना होनो हायाबा आंनि मोननांगौ फिथाइनिफ्राय आं मोननाय नङा मानो होनबा आं आफा होनजायालासिनो बोराय होनजागोन दहाय बुंनाय रखम ओंखायनो
आङो बारा गोलाव बिबुंथि लायला लाखिबाय थालिया माब्लाबा सम मोनबा फैबावगोन रायजोफोर माने जोबथारनायाव बहुद बुंनो लागा दङ धोरोमनि बाथ्राया बुङो माने लावगो आङो बेखौनो सुनो सानबाय नोंथांमोनाबो हाबाफारि दंबावो बोरमा मोखौबो लायनो जासिगोन जायखियानो जादोला आंखौ नोंथांमोना जेबो रोङि मानसिखौनो लिंहरनानै इमान मेहेर गोनां धोरोमसालिनि धोरोम थावनिनि मोजां बाथ्रा बुंनो थाखाय खाबु होनायनि थाखाय बे बानजाय आफादनि आरो दिनैनि आफादनि आफादगिरि गासै रायजो राजा आंनि बिमा बिफा बैसोनि गासैनोबो आंनि खुलुमनाय बावहरनानै आंनि धोरोमारि सुंद' बिबुंथिखौ गोरोन्थिनि निमाहा बिनानै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जय आफा बोराइ बाथौ।